दिनैनि बे मोनाबिलि समाव वेलकाम सार्भिसावहाय नोंथांमोन साफ्रोमबो मिडियाफ्रा फैनानै जोंनि जे नंगौ लामाखौ बासायनानै लानायाव दिनै वेलकाम सेरेमनि जादों। अलरेडि जों मैया मानगोनां जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारजों जोङो मैया थांनानै सारेन्डार जाहैखाबाय आरो दिनै जोङो बेवहाय इउपिपिएलनि डिस्ट्रिक्ट कमिटि आरो ब्लक कमिटि जोंखौहाय वेलकाम सार्भिस खालामदों आरो बे वेलकाम सार्भिसाव नुजाफैनो हानाय मोनफ्रोमबो मिडियानि नोंथांमोनखौ हाजासे हामबाय होनो आरो बेजों लोगोसे बे मिडियायावहाय साफ्रोमबो रायजो राजा नायगिरिफोरनिसिमबो आंनि अननाय आरो गोजोननायखौ बे बेलासि समाव जासिहरग्रोनाय जाबाय। आंनि बुंनांगौआ बेनो, जोङो बे समावहाय दिनै जे दोलोआव दंमोन बिपिएफ पार्टियाव, बे बिपिएफ पार्टिनिफ्राय जोङो दिनै इउपिपिएल पार्टियावहाय जों जगदान जाबाय। मानो होनोब्ला इउपिपिएल पार्टिनि आदर्श नीति आरो बिथांमोननि साननाय हनाय आरो बिथांमोननि रायज्लायनाय जोबोद समायना आरो मेहेरगोनां, बेखौ जों मोजां मोनदों आरो मावनाय गासैबो नीतिफ्रा मोजां, बेखौ जों मोजां मोननानै दिनै इउपिपिएल दोलोआवहाय जगदान जाबाय। आरो बे जगदाना बेनो, बिथांमोनखौ जोङो मावनो थाखाय सापर्ट होनो थाखाय फैबाय आरो बिथांमोननि जेसेबांनाखि नीति आदर्श जोंनि सायाव जे जोंखौ बरायनाय, जोंजों रायलायनाय आरो मानगोनां प्रमद बर' सारा जोंजों थांनाय फार्स्ट रायलायनायावहाय आधा घन्टानिबो बारा रायलायदों। जोङो दिनैसिमावहाय बिपिएफ दोलोआव गोबांथार 15-16 बोसोर थाब्लाबो जोङो हाग्रामा सारजों रायलायनो मोनाखैमोन। नाथाय दिनै बेबादि सम होनानै मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा जोंजों रायलायदों आरो सिंनि गासै दुख सुख बाथ्राफोरखौ जोंजों सावरायलायदों। बिनि थाखाय आं जोबोद मोजां मोनदों। इउपिपिएलनि नीति आदर्शफ्रा गासैबो समायना आरो मेहेरगोनां, बिनि थाखायनो बे दोलोखौ मोजां मोननानै जोङो दिनै बिपिएफ हान्जाखौ नागारबाय आरो इउपिपिएलखौ जोङो सापर्ट खालामबाय आरो जोङो जोबनायसिम जोङो सापर्ट होगोन आरो बिथांमोनखौनो सरकार दानायाव जोङो मदद खालामनो थाखाय जोङो फैनाय जाबाय। आरो बिसेस करि जों फैदों, साफ्रोमबो जेसेबांनाखि जों फैदों सराइबिल समस्तिनि, बे बाराव सराइबिल समस्तिया जिर'सै बिपिएफ पार्टिनि थाखाय। जेसेबांनाखि जोंनि कर्मकर्ताफ्रा जोंजों फैफानो थाखाय आकांक्षा जादोंमोन, नाथाय बिथांमोनखौ जोङो खबर होस्लाबनो मोनाखिसै। इमारजेन्सियाव जोङो लाग्रोनाय जाबाय। गाव आगानसे लोरियाब्ला गुबुनखौबो आखाइ हमनानै बोलांनो हाया बायदि जोङो फैग्रोनाय जाबाय। आरो जेसेबांनाखि जोंजों लोगोसे मावग्रा कर्मकर्ताफोर दङ, आं बिथांमोनखौबो खावलायबाय मिडियानि जुगिदि, बिथांमोनहाबो जों जेरै गोसो सोलायनानै फैदों परिबर्तन खालामनो थाखाय, बे परिबर्तन खामानिखौ मावनो थाखाय सापर्ट खालामनो थाखाय बिथांमोनखौबो आं खावलायबाय, जाहाथे जोंजों गासैबो सराइबिल समस्तिनि बिपिएफनि जेसेबांनाखि कर्मकर्ताफोर दङ जाहाथे लैहोर लैहोर फैनानै इउपिपिएल दोलोखौ सापर्ट खालामो, आं बेखौहाय खावलायहरनाय जाबाय नोंथांमोननि मिडियानि जुगिदि। जों दा बर्थमान 9 जन दङ आरो 9 जनबो सराइबिल समस्तिनि गोजा।